खुलुमबाय साननि सोराङाव नायोब्ला जोङो अख्राङाव नुनो मोनो गोबां सान आरो जोमै आरो जों हरनि समाव जों नायोब्ला जों नुनो मोनो गोबां हाथरखि अलंबार अखाफोर बेबायदिनो बोसोरसे सिगां माबायदिमोन रोजा बोसोर सिगां माबायदिमोन बा लाख बोसोर सिगां माबायदिमोन बा से कौटि बोसोर सिगां माबायदिमोन बिलियन बोसोर सिगां माबायदिमोन जोंनि बे अख्रांमाया फै जों एसे मिथिना लानि 1927 मायथाइयाव बेलजियामनि कस्मोलजिस्ट केथलिक प्रिस्ट जर्ज लिमेट्रिया मोनसे निउस पेपाराव फोसावदोंमोन दि इउनिभार्स इज एक्सपान्डिं होननानै माने मा इउनिभार्सआ मा बारायगासिनो दङ जायनि थाखाय बे बाथ्राया मा बुहुमनाङैनो गोसारदोंमोन बे बाथ्राखौ एडविन बाबल होननाय आमेरिकानि एस्ट्रनमारा 1931 मायथाइयाव इंराजियाव फोसावफिननानै होदोंमोन इंराजियाव फोसावनाय लोगो लोगोनो गासै मुलुगाव गोसारबाय गासै बिगियानगिरिफ्रा नायबिजिरनायनि उनाव बेफोरनि गेजेराव माने माखासे बिनिनो गुबै नायबिजिरगिरिफ्रा आर्नस्ट पेन्जियास आरो रबार्ट विल्सन बिथां सानैया कस्मिक माइक्र'वेभ बेकग्राउन्ड रेडिएसननि मददजों बिथांमोना नायबिजिरनानै मोनबायदि जर्ज लिमेट्रि बुंनाय बाथ्राया थारैनो सैथो दा बेखौ इंलिश एस्ट्रनमार फ्रेड हयलेया बै नायबिजिरनायखौ बिग बें मोनसे सोदोब होना होबाय 1949 मायथाइयाव जेराव बिग बें थिउरि होननानै बेखौ फोसावनायनि उनाव फै जों मिथिना लानि बिग बें थिउरिया माबोरै जानाय 13.8 बिलियन इयार्स एगो माने 13.8 बिलियन बोसोर सिगां जोंनि इउनिभार्सआ जोबोद गोबारै जोबोद गिदिरै माने मा बेरफ्रुनाय जादोंमोन बै बेरफ्रुनायाव गोबां हट आरो डेन्स पइन्टआ बेयाव जोनोम मोन्दोंमोन लोगो लोगो गिबि सेकेन्डआव रिपिट इनफ्लेसन जादोंमोन रिपिट इनफ्लेसन जानायनि उनाव गोबां बेनिफ्राय स्ट्रिंआ ओंखारदोंमोन स्ट्रिं ओंखारनायनि उनाव दसे समनि उनाव माने मा बेनिफ्राय प्रोटन निउट्रन गासिबो जमा जाबाय बेनिफ्राय इलेक्ट्रनाबो फैनानै मा जाबाय खौसे जाबाय खौसे जानायनि उनाव मा एटमा लासैनो दालांबाय एटम दाखांनायनि उनाव माखासे बिग बें निउक्लियसफोरा जोनोम जाबाय बेनिफ्राय 400 मिलियन इयारनि उनाव गिबि स्टार गेलेक्सिफ्रा बेयाव जोनोम मोनफैबाय आरो 6 बिलियन बोसोरनि उनाव एक्सपानसन बिगिन माने मा गुवार जाजेननो हमबाय इउनिभार्सआ बिनिफ्राय 9 बिलियननि उनाव मा जाखो फर्मेशन अफ सोलार सिस्टेम जोंनि सोलार सिस्टेमा बेयाव जोनोम मोनफैबाय जोनोम मोनफैनायनि उनाव दासिमबो देरै 13.8 बिलियन बोसोर बारलांबाय बे बारलांनायाव जोंनि इउनिभार्सआ दासिमाव 93 बिलियन लाइट इयार्स गुवारै माने मा खावहांखो महरै आवग्रिनानै बेयाव दासिमबो दङ माने गिबि माने इभलिउसन अफ इउनिभार्स जाजेननाय समाव बिग बें थिउरि जाजेननाय समाव गोबां बेयाव सोरां आरो दुंथाया बेयाव गोसारजोबदोंमोन बिनिफ्राय 380 रोजा बोसोरनि उनाव मा जाखो बेयाव माने मा गासैबो मा जाबाय 380 मिलियन बोसोरसिम जोबोद गोसोम माने गासै इउनिभार्सआनो गोसोम जाजोब्बाय बिनि उननिफ्राय 380 मिलियन इयार्सनिफ्राय 1 बिलियन बोसोरनि गेजेराव मा जाखो अख्रांमायाव लासै लासै मा स्टार ओंखारनो हाबाय जोंनि इउनिभार्सआव मा स्टारनि जोनोम जाबाय बिनि उननिफ्राय 1 बिलियन बोसोरनि उननिफ्राय जोंनियाव मा गेलेक्सिफ्रा जोनोम मोनबाय दासिमाव जोंनि नैबे फर्मेशनाव जोंना जानानै दङ जा जों थांनानै दङ बेयाव लोगोसे बिदिनो जोंनि इउनिभार्सआव गासै 200 सेक्सटिलियननिफ्राय 1 टेप्टिलियन जेरै एबा 2 गोहो 23निफ्राय 2 गोहो 24 स्टार जोंनि इउनिभार्सआव दासिमाव दङ बेबायदिनो जोंनि गेलेक्सियाव दासिम हमनो हानाय दासिम मोनदांनो हानाय गेलेक्सिफ्रानो जाबाय मिल्कि वे गेलेक्सि जायखौ जोङो राजा लामा हाथरखि रायजो होननानै बुंनाय जायो आरो बेजोंनो लोगोसे एन्ड्रमेडा सिगार वेलपुल पिनवेल सेम्बरो सानफ्लावार ट्रायंगुलाम एन्टेना C3639 WACS NGC 6872 NGC 6744 Starburst IC342 NGC 1097 नैफोरबायदि जोंना माने मा गेलेक्सिफोरा दासिमबो हमनो हानाय जाबाय आरो जोङो हमनो हायो जोंनाव गोबां गेलेक्सिफोर दङ जायफोरखौ बिगियानगिरिफ्रा दासिमबो हमनो हायाखै
गेलेक्सिया माखासे नियमाव गिदिङो मोनसेया जाबाय मा इलिप्टिकेलि जाय माने मा दाउदै महरनि बे मा गथा गावनि हाथरखिफोरखौ लानानै सोरगिदिं गिदिंबाय थायो मोनसेया मा स्पेरिकेल जाय माने मा स्क्रु साइजनि गिदिङो जोंनि माबायाव जोंनि मिल्कि वे गेलेक्सियाबो जोंनि स्पाइरेलाव गोलैहैयो बिदिनो लेन्टिकुलारा जाबाय माने मा मोनसेबो माने मा समान नङै मोनसेबा मा गोजौ गाहाय नैबे बिथिङाव गोलैयो मोनसे मा मोनसेया मा इरेगुलारा जाबाय माने मा मोनसेबो माने मा समान बिथिंजों बियो मा खारा बियो लोगोसे जोंनि मिल्कि वेयाव गासै 100निफ्राय 400 बिलियन जोंहा माने मा हाथरखिफोर दङ बे जोंनि मिल्कि वेयाव आरोबाव थिग बेदिनो कालार अफ डिफारेन्ट स्टार्स जोंना माने मा स्टार्सफ्रा माने मा गोबां कालारनि जानो हायो बेफोरनिनो माखासे जोंनि स्टारफ्रा जाबाय बेटेल जिउस जाय 3200 डिग्री सेलसियास आरो एल्डेबारान 3600 डिग्री सेलसियास आर्टुरुस 4000 डिग्री सेलसियास बिदिनो पलाक्सआ जाहैबाय 4500 डिग्री सेलसियास आरो जोंनि सान बायदि हाथरखिया 5500 डिग्री सेलसियास आरोबाव केस्टर एया 7200 डिग्री सेलसियास आरो बेगाया 9300 रिगेला 10700 जेटा अपियामा 30000 डिग्री सेलसियाससिम बेयाव माने मा बिदुंखौ होनाय जायो लोगोसे इउनिभार्सआव मोनबेसे इउनिभार्सआ मोनबेसे होननानै सोङोब्ला जों मा होनना फिननो हागोन नोंथांमोनाबो सोंथि जानो हागौ आंनावबो सोंथि जादोंमोन मा इउनिभार्सआ मा इनफाइनाइट बेबायदिनो हाग एभारेट थ्रीया 1957 मायथाइयाव गिबि माने मा माल्टिभार्स थिउरि दं होननानै एबा इउनिभार्सआव लाथिख'मायाव जोबनो गैयै जों इनफाइनाइट नाम्बार अफ इउनिभार्सेस दं होननानै बिथाङा बुंदोंमोन आरो बेबायदिनो स्ट्रिं थिउरि दं होननानै गेब्रिएले बेनेजियानो नै बिथांमोना 1968 मायथाइयाव बुंदोंमोन हलगार बेस नाइसेला आरो इउसोरियो निम्बु लियोनार्ड सुस्किन आरो फायरे रेमन बिथांमोना मा बुंदोंमोन स्ट्रिं थिउरिनि गेजेरजों बिथांमोना बेखौ फोरमान होनो नाजादोंमोन नोंथांमोना स्ट्रिं थिउरिखौ मिथिया जानो हागौ जेरै नैबे मोनसे पेन्सिल बे पेन्सिलखौ जोङो फिस उनोबा बे मा गुन्द्रा महर मोनगोन गुन्द्रा महर मोनोब्ला आरोबाव बेखौ जुदि जोङो फिसासिन महराव जुदि लाङोब्ला बे मा गुन्द्रासा महराव फैगोन गुन्द्रासा जायखौ जोङो एटम होननानै मिथियो आरो बैखौ एटमाव मा थायो मोनथाम पार्टिकल्स थायो जेरै इलेक्ट्रन प्रोटन निउट्रन बेनिफ्राय जोङो इलेक्ट्रनखौ जों आलादा खालामोब्ला जोंना प्रोटन आरो निउट्रन थायो आरो प्रोटन आरो निउट्रनखौ जोङो आरोबाव जोङो आलादा खालामोबा बिनिफ्राय आरो प्रोटननिफ्राय निउट्रननिफ्राय जों आलादा क्वार्टज मोनो जाय माने मा आसान बायदि जायो आसान बायदि रिंनि बे लोगोसे आरोबाव बै क्वार्टजखौ आरो बोखावबावोब्ला बिनि सिङाव थाङोब्ला जोङो माने मा स्ट्रिंखौ मोननो हायो जाय बाब्राबबाय थायो मा इउनिभार्सआव बाब्राबबाय थायो बे माने जायनि थाखाय बेयो मा गोबां स्पिडै थाबनो मा खालामो गुबुन पार्टिकल्सफोरजों अरजाबलायनानै मोनसे एटम सोमजियो आरो एटमनिफ्राय मेटार सोमजिलाङो लासैनो आरो बेबायदिनो बिथांमोना स्ट्रिं थिउरिनि गेजेरजों बे बाथ्राखौ फोरमायलांदोंमोन जेरै मोनसे स्ट्रिं जेब्ला बेरफुनाय जादोंमोन ना 13.8 बिलियन बोसोर सिगाङाव बेरफुनाय जादोंमोन अब्ला माने मा स्ट्रिंफ्रा ओंखारखांनायनि उनाव माने मा मोनसेया डाउन साइड मोनसेया आप साइड क्वार्टजफ्रा आप साइड मोननै क्वार्टजआ आप साइड आरो मोनसे डाउन साइड जुदि जायोब्ला बे माने ग्लाउन सोमजियो आरोबाव मोननै डाउन साइड क्वार्टजआव आरो मोनसे आप साइड जुदि क्वार्टजआ फैयोब्ला बेनिफ्राय माबाया सोमजियो निउट्रना सोमजियो लोगोसे ग्लाउननिफ्राय मा फैबाय प्रोटना सोमजिबाय आरो नैबेनिफ्राय मा जाखो निउट्रना सोमजिबाय आरो मोननैजों जागायनानै एटमिक निउक्लियार्सनि जोनोम जायो बेनिफ्राय गुबुन फारसेथिं इलेक्ट्रनफ्रा फैनानै बेयाव अरजाबफैनायनि उनाव मा सोमजिबाय जोंना एटमा सोमजिबाय एटमनिफ्राय मा जाखो जोंना मलिकुलाव माने मा गोबां एटमफ्रा जमा जानानै माखासे एटमफ्रा जमा जानानै जोंना बेयाव मलिकुल सोमजिबाय मलिकुला गोबां मलिकुलजों जमा जानानै उनाव मा जाखो मोनसे मेटार सोमजिबाय थिग बेबायदिनो नैबाव जोंना स्ट्रिंआ ना नैबे आसान बायदि महरनिया बे गासिबो स्ट्रिं बेफोर स्ट्रिंआ मा खालामबाय खौसे जानानै एटमाव सोलायबाय आरो एटमा गोबां खौसे जानानै मा मलिकुल्सआव सोलायबाय आरो बेनो लासैनो सेल्सआव सोलायलांनानै लासैनो प्लेनेटआव हाबबाय
प्लेनेटनिफ्राय आरोबाव जोंना माने मा स्टाराव हाबफैबाय स्टारनिफ्राय हाबनानै जोंना मा प्लेनेटारि सिस्टेमाव हाबबाय बिनि उनाव लासैनो गेलेक्सिसिम बारायलांबाय आरो इउनिभार्ससिम जाबाय आरो बेनो मा गोबां इउनिभार्ससिम सोलायहोयो माने मा गासिबो मेटार्सफ्रा माने मा अरजाबलायबाय थायो माने अरजाबलायबाय थानायनि थाखाय मा देरलांबाय थायो बिनिफ्राय जोंनि इउनिभार्सआव गोबां माने एक्सट्रिमलि माने मा अबजेक्ट दं जाय माने जोबोद गिख्रंथाव माने गिथावनाफोर जोंना माने मा दङ गासिबो माने जोंनि इउनिभार्सनि सिङाव दङ जेरै क्वासार्स जेरै ब्लेक हल सुपारनोवा किल'नोवा मैग्नेस्टार पाल्सार निउट्रन स्टार SMBH नैबेफोरो जोंना जोबोद गिख्रंथाव जोंना माखासे अबजेक्ट्सफोर जाय जोंनि माने मा स्टार्सफोरखौ गोबांफोरखौ माने मा खालामो स्टार्सफोरखौ जायो बा बिदिनो स्टार्सफोरखौ डेस्ट्रयबो खालामनो हायो आरो क्रिएटबो जायो लोगोसे नैबाव जोङो माने मा फोरमायनो थाङोब्ला जोङो नेबुलानिफ्राय जोङो गोजौ फारसे जुदि नेबुलाया जुदि बेरफुयोब्ला बिनि मेन सिक्वेन्सआव सोलायो मेन सिक्वेन्सआ मा सोलायगोन बेयाव रेड गियानाव सोलायगोन बे लासैनो महरा माने मा गुवार जालांबाय थागोन अरलांबाय थागोन बेनो मा प्लेनेटारि नेबुलायाव सोलायलांगोन प्लेनेटारि नेबुलायाव सोलायलांखांनायनि उनाव लासैनो मा जाहैगोन मा महराव सोलायलांगोन बियो व्हाइट डर्बआव सोलायहैगोन आरोबाव बेबायदिनो नेबुलाया माने मा हाइ मास्टार्स माने गोबां गिदिर माने मा स्टार्सफ्रा मा खालामगोन मेन सिक्वेन्सआव सोलायबाय बेनिफ्राय रेड सुपार गियानाव हाबफैबाय सोलायबाय बिनिफ्राय सुपारनोवा माने मा बेरफ्रुसारनाय जानानै बिनिफ्राय मा जाखो हाइ मास्टारफ्रा नैबाव थांबाय बे मा निउट्रन स्टार जाहैबाय लोगोसे आरो मा भेरि हाइ मास्टार्सफ्रा मा जाबाय ब्लेक हलनि महर लाहैबाय बेफोरबायदि माने थिग बेबायदिनो मेन सिक्वेन्सआव जेरै जोंनि स्टार जोंनि सान बायदि माने स्टारआ बेयाव माने मा रेड गियान जाहैबाय बेनिफ्राय मा बियो मा अरलांबाय थानानै प्लेनेटारि नेबुलानि महर मोनहैबाय प्लेनेटारि नेबुलानि महर मोनहैनानै मा जाबाय व्हाइट डर्बआव सोलायबाय लास्टआव माने मा ब्लेक डर्बआव सोलायहैगोन बे लासैनो आरोबाव बेबायदिनो गाहायबो हाइ मास्टारा मा खालामबाय रेड सुपार गियानाव सोलायबाय बेयाव मा देरलांबाय थाबाय देरलांनायनिफ्राय मा सुपारनोवा एबा बेरफ्रुसारनाय जाबाय बेरफ्रुखांनायनि उनाव मा जाखो निउट्रन स्टारा बेयाव ओंखारबाय लोगोसे ब्लेक हला गाहाय फारसे फैबाय थिग बेबायदिनो ब्लेक हला 3,60,000 किल'मिटार पार घन्टा स्पिडाव जोङो गिदिंबाय थायो माने मा खारबाय थायो माने आरो बिराद जोंनि इउनिभार्सआव गोबां जोंहा ब्लेक हल दङ जाय ब्लेक हलफ्रा मा खालामो गोबां स्टार्सफोरखौ मा खालामो डेस्ट्रय खालामो गोबां गेलेक्सिफोरखौबो डेस्ट्रय खालामनो हायो थिग बेबायदिनो सुपारनोवायाबो बिनिखाय आरो गोख्रैसिनाव स्पिडसिनाव गिदिङो जाय 1,80,00,000 किल'मिटार पार गोख्रैथिजों खारबाय थायो लोगोसे आरोबाव बेनो मैग्नेटार्सआ बिनिखाय आरो बांसिन गोसायाव आरो सलार फ्लायार्सआ बिनिखाय बांसिन स्पिड गोसासिनाव बेयाव खारनो हायो थिग बेबायदिनो डिफरेन्ट कालार्स अफ स्टार जोंहा मा जोंना डिफरेन्ट दङ जोंहा माया स्टार्सफ्रा जेरै बेल्टेजिगुस नैबे आरो आल्डेबेरान आर्केटाक्स पोलाक्स सान केस्टर रिजिल जटा अपेन्सि बेफोरबायदि गोबां जोंहा गुबुन महराव मा खालामो स्टार्सआ दङ दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनजों लोगो मोनलायफिनगोन खुलुमनाय जासिबाय थेंक इउ